बे समाव रादाबखौ फरायदों आं जेंग्रें नार्जारी। बाक्सा सालबारि खान्थालगुरि गामियाव रुंसारि भुबनेश्वर महिलारिनि सारादु। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय खान्थालगुरि गामियाव थांनाय कार्तिक दाननि 24 खालार बृहस्पतिबार खालि मोनाबिलि 5:30 रिंगायाव बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि, देंखोगिरि, बर'नि बिगिरियारि मेथाइ सुजुगिरि, अल इन्डिया रेडिअ आरो टिभि बर' आयदायाव गुवाहाटीनि महरगिरि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनगिरि फोसावदिं नेहाथारि मानगोनां भुबनेश्वर महिलारिया रुंसारि जालाङो। बिथांनि रुंसारि जिउमानि अराय गोजोन हास्थायनानै दिनै रायजोआरि सारादुआ मोजाङै मोजां जानानै थाङो। फुंबिलि समाव लोब्बा आफादफोरा दुखुनि फिरफिला बिरहोयो। रुंसारि बिथांनि मुङाव बिबार बावनाय, गुबुन गुबुन धोरोमारिफोरनि आरज गाबनाय, बिथांनि मुङाव लामानि मुं दोननायखौ बेखेवनानै होबाय लोगोसे बिथांनि होलांनाय बिहोमाफोरनि सायाव सावरायनाय जायो। बेयाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो सालबारि बिपिएफनि एमसिएलए जय मुसाहारि बिथाङा आरो सावराय मेलखौ बेखेवनानै होयो। बेजों लोगोसे बिसम्बि भुबनेश्वर महिलारिनि थुंग्रि बिजाबखौ सालबारि इउपिएलनि टिसिएलसिसि चेयारमेन बिनोद मुसाहारि बिथाङा बेखेवनानै होयो। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। भुबनेश्वर महिलारिनि बे गामि खान्थालगुरि बिथांनि सारादुखौ बेवहाय गाजा गोमजायै खुंनाय जादों आरो बे सारादुखौ खुंनायाव गोबां बाहाय हारिसा गोबां गुबुन हारिफ्राबो बेवहाय नुजाफैदों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। थांनाय 11 अक्ट'खालि बिथाङा रुंसारि जालांदों गुवाहाटीआव आरो बिथांनि रुंसाराव जोंहा बर' हारिया समाजा सासे मैखोम महरगिरि एबा मेथाइ रोजाबगिरि जोङो गोमानानै लाबाय। जोबोर खहा जादों आरो भुबनेश्वर महिलारिनि गोसोखांथि हिसाबै बिथांनि जिउ आरो सानस्रि, बिथांनि मावथायखौ गोसोखांनानै दिनै बानजाय आफादा आरो न'खरनि मानसिफ्रा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा थुंग्रि मुंनि मोनसे बिजाब बिथांमोनहा सेबखांदों आरो बेवहाय गासैबो भुबनेश्वर महिलारिनि जिउ सानस्रिया बेवहाय हाबजोबनानै दं। दा मोनसे जोबोर गोजोनथाव बाथ्रा जे जोंनाव गोबां मानसि जों रुंसारि जादों, गोबां मानसि बे मुलुग संसारनिफ्राय एंगारलांजादों। बेवहाय जोङो माखासे बर' हारिया जेसेबांनाखि मान सन्मान होनांगौ बेखौ जोङो सम सम होनो हायाखै। नाथाय दिनै आङो भुबनेश्वर महिलारिनि बेलायाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बेवहाय हारि माहारि आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे हारिमु आफादनि आरो रेडिअ टिभि आर्टिस्ट एस'सियेसन आरो बेवहाय बाथौ आफादनि ब्रह्म धर्मनि आरो गुबुन गुबुन बेवहाय मानसिफोर बेवहाय ज' जाफैदों आरो बिथांनि जिउ सानस्रिनि सायाव दिनै मोनसे सावरायमा मेल लादों आरो बे सावरायमा मेला हयथ' मोनसे यं जेनेरेसन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो मोनसे मेसेज होनो हागोन जे भुबनेश्वर महिलारिनि जिथु बिहोमा समाजनि सायाव जिथु बिहोमा बेयो हयथ' यं जेनेरेसननि आरो समाजनि खाथियाव बिराद मोनसे गोहोम गोलैगोन। आं बेखौनो आसा फारिदों आरो दिनै जोङो मोनसे खोथाखौ बुंनो हायो जे भुबनेश्वर महिलारिया सासे सिंगार हिसाबै सासे मेथाइ खनगिरि हिसाबै बिथांनि जिथु मेथाइनि धारा मेथाइनि फाउन्डेसन बिथाङा बिराद पेट्रियटिक आरो बिराद देशप्रेमिक आरो हारिमायारि अनफावरि मेथाइ बिथाङा बिराद मेथाइ खनोमोन आरो लोगोसे बिथाङा मडार्न आरो खुगा मेथाइबो खनोमोन आरो बिथाङा सासे ओरैबायदि मानसिमोन जे हानजा मेथाइ खननायाव बिथाङा मेथाइ लिरोमोन आरो बे हानजा मेथाइनि गेजेरजों माखासे हारिमायारि खौसेथि माखासे समाजनि खौसेथि बेखौ बिथाङा माबा खालामनानै गोसारहोनानै मिथिसार होनो थाखाय बिथाङा बेबायदि मेथाइ लिरोमोन। आरो 1985 मायथाइनिफ्राय आं लोगो मोननाय हिसाबै बेनि सिगाङाव आं मिथिखायो जे भुबनेश्वर महिलारिया सासे मुंदांखा महरगिरि। 1985 मायथाइयाव आं जेला रेडिअजों लोब्बा दंमोन आं बिथांखौ गोबां समाव बिथाङा मोनसे खोथाखौ बुङोमोन जे बर'आव गोबां जेंना जेंगोना दङ आरो बे गोबां जेंना जेंगोनानि गेजेरावबो जोङो बर'नि हारिमु बर'नि थासारिखौ गोख्रों खालामनो थाखाय बर' हारिखौ खौसे खालामनो थाखाय जोङो कालचार जानांगौ आरो बे संस्कृति बान जानो
हारिमु सिबिग्रा जानो थाखाय जोंहा माखासे माने जों कर्मफोर माखासे जों एक्टिभिटिस लानांगौ होननानै बिथाङा बुङोमोन आरो बे हिसाबै बिथाङा रेडिअ टिभि आर्टिस्ट एस'सियेसनावबो बिथाङा दंमोन आरो आङो सुबुरुनगिरि हिसाबै दंमोन रेडिअ टिभि आर्टिस्ट एस'सियेसना मोनसे साननाय दंमोन जे बर'आव जेसेबांनाखि रोंगौथामसा दं जेसेबांनाखि खनगिरिफोर दङ बिथांमोना सेरखे बेरखे थानायखौ मोनसे कम्पजिट खालामनाय खौसे खालामनानै जाहाथे बिथांमोननि इयुननि माने हाबाफारिखौ जाहाथे माने समाजनि गेजेराव इयं जेनेरेसननि गेजेराव जाहाथे जों दिखांनानै होनो हायो मिथिसार होनो हायो बेखौ भुबनेश्वर महिलारिया बिराद सिन्था खालामो आरो बियो बर' थुनलाइ आफादजोंबो लोब्बा दंमोन आरो बर' फरायसा आफादजोंबो लोब्बा दंमोन बे ओनसोलनि समाज बाथौ सिबियारिफोरजोंबो बिथाङा लोब्बा दंमोन आं मिथिनायाव आरो दिनै गासै बे खोथाखौ बे बिथांनि बिसम्बियाव आं सानो जे भुबनेश्वर महिलारिनि रुंसाराव जों जोबोर खहा जादों आरो बिथांनि जिउ सानस्रिया जाहाथे इयं जेनेरेसन गोदान जोलैनि मोनसे बिराद मोनसे माने बिदिन्थि जानानै थायो आरो इयुन जोलैया जाहाथे भुबनेश्वर महिलारिनि माने बिनि मावथाइफोरजों खारनानै जोङो मोनसे आब्रुथि गोनां समाज दानो थाखाय जोङो आवगायलांनो हायो आं बेनिखायनोखौ आसा खालामदों आरो भुबनेश्वर महिलारिनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थायो बेखौनो दिनै जगमोहन माने बसुमतारी गासिबो लोंजोबनानै हाग्रामा महिलारि गासिबो लोंजोबनानै जों बेवहाय मोनसे सिद्धान्त फैदोंमोन थांनाय बिएनसिखौ आं होनाखै बिएनसिया बे बरमायाव जोनोम जादोंमोन बेयो उनाव बे अन्य रुप लानानै बिएनसियाबो खिन्थु बर'नि गेजेराव गोजोन थासारि लाबोदोंमोन बे सारादु खिन्थु जों मोनसे एपिल खालामदोंमोन बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों जेखि बे सारादुखौ खुंदों आरो दायो संस्थायाव जेखि अर्गानाइजेसनाव थाया मानो सोरबा ख्रिस्टान जा सोरबा ब्रह्म जा सोरबा बाथौ जा सोरबा हारिमु आफादाव जा सोरबा आबुबाव था सोरबा एबसुआव था सोरबा साहित्य सभायाव था बर' फिसा हिसाबै जों खौसे मानो जानो हायाखै बिश्व दरबाराव जों बर' हारिखौ जोङो मोनसे गेरेमसा हारि मोजां हारि आब्रुथि गोनां हारि हिसाबै जों मानो फसंथानानै लाखिनो हायाखै जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बेखौ एपिल खालामनानै मेसेज होनाय जादोंमोन इयं जेनेरेसन दिनै बेवहाय बाहागो आरो बिनि उनावहाय आं सानदों फैनायनि ओंथियानो बिदि जादों बर' जाथिखौ खौसे खालामनोबा राजखान्थि आरो धोरोमजों हाया नंमारगौ मुंदांखा धर्म गावस्रादों बिबार बाथौ माबा गुदि बाथौ माबा जयनारायण बाथौ उमुक रुफामनि उमुक थुमुक जाबाय रुंसारि जानाया राजखान्थियावबोथ' जोंनाव थानो हायो दोलोनै दोलोथामसो जाहैबाय जोंनि बे ओनसोलनि धोरोम खांखुवा गासै राजखान्थि खांखुवा जाथि नामा आं बिदि सानो बयबो आं खिन्थु साब बुंग्रा मानसि आं रावखौबो गिया इसोरनि बायरे आं गिया मानसिनि हिंसाखौ गिग्रा मानसि नङा आं जानानै थाबाय I had been kidnapped 2 times आं खेबनै किडनेप जादोंमोन आंखौ बुथारनो हायाखै I believe सासे दावगाफु बाथौ मेथाइ रोजाबगिरि आङो दाबो बाथौखौ फोथायो बे आरो बाथौ फोथायगिरि हिसाबै आं थांनानै दङ बर' समाजजों बेनिखायनो सत्यम शिवम सुन्दरमखौ आं बुङो हदाय आं सैथो लामाजों थांग्रा मानसि आंनो खुनु पुरस्कारबो नाङा आंनो खुनु थाखा फैसाबो नाङा आंनो फर्चुनार गारिबो नाङा इन'भा गारिबो आंनो नाङा आंनो 5-स्टार हटेलबो नाङा आं माइ जिगाबनि मानसि दिहुनदों बेनिखायनो आं बुङो सोरबा बेबायदि साननो हानाय मानसि नेक्स्ट जेनेरेसन ओंखारनांगौ जातिनि सार्थआव खामानि मावनो ओंखारनांगौ बेबायदि आं नुदोंमोन भुबनेश्वर महिलारि बे जेलानिखि रुपहियाव जोङो अबि खालामो बेवहाय मोनसे पेट्रियटिक सं मेथाइ खनदोंमोन बियो बिखा बिख्लो सिरिलायनाय बिनि उनाव जेला सालबारियाव जों अबि खालामो माने लाइमोन आफाद खालामो बे भुबनेश्वर महिलारि दैदेनदोंमोन बिनि उनावहाय जेलानिखि रेडिअ आङो केजुवेल मावोमोन 85
बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन।